किन्तु मोनसे जिनिसा बेनो क्लियार खा जोंनिया 2014 नि केसाव सोदोंथ' बिथांखौ 2014 नि सिगांनो बिनि आखा गैखाया 2008 आखा जदों दा 14 आवहाय घटना जादों दा 14 आव घटना जानाय लोगो लोगो बे इनभल्भमेन्ट गैया आखाइ मोनसेजों बोरै बम गारनो बोरै ग्रेनेडखौ गारनो बियो बेबो आखिसो बोरै सिलाइ गावनो बियो बोरै एकेखौ गावनो बियो बोरै एम16 गावनो बियो आखाइ मोनसेजोंथ' गावनो हायाना बेबो आखिजोंसो दा बेबायदि खेथ्रआव थारमाने माखासे एभिडेन्सनि थ्रुयै बे थाब बेल मोनगोन आरोखि जों नाजागासिनो दङ ओमफ्राय एमबाथानि थांबाय दा दाखालि साननै सानथामनिफ्राय जोंनि जानाखि NLFB दावहारु जोहोलावफोर दैज्लां बोथोरखाय न'आव थांनानै दंहैयो माइ गायनाय मा गायनाय बे समाव दा बेबायदि समावबो पुलिस आउटपस्टनिफ्राय फन खालामै कि नोंथाङा NLFB नंगौना नङा नोंथांनि थाखाय भेरिफिकेसन फैदों नोंथाङा थानायाव फैनांगौ बायदिसिना प्रेसार होगासिनो दङ कि नोंथांमोना भेरिफिकेसन खालामबाय होननानै नाथाय आं बुंनो थाङो जोंखौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय लेंहरनाङा जोंनि जानाखि डाटाफोर दङ बा लिस्टफोर दङ जों अलरेडि SPफोरनो हरजोबखाबाय साफा साफा लेंहरनानै भेरिफिकेसन खालामनांगौ दरखार गैया नांगौबा आङो पुलिस बिफानखौ आं खावलायो SPखौबो खावलायगोन IGP बिटिसिखौ खावलायगोन जुदि जोंनि रायलायनाया सल्भ जायोबा बा जोंनि डिमान्ड्सफ्राखौ जों निगसियेट खालामोबा जों फुल डिटेल्स डाटाखौ जों हरगोन नांगौबा साफा साफा खेमावनो भेरिफिकेसन खालामबाय बिसोर उनाव खिन्थु दा नांथ'वा मानो होनबा दा मुहुर्त समाव जोंनि आर्मि चिफखौनो दा NIA नि फानजारियाव दोनहैदों बिसोरो दा होनबा जोङो माबे खोथाखौ लानानै जोङो भेरिफिकेसन खालामनो दा जोङो आं बेखौ क्लियार काट बुङो जोंनि जानाखि केरेसफोर दङ जोङो बिसिनि डाटाफोरखौबो जों डिसक्लसबो खालामा जानाखि दङ बे थागोन आरो खोनानो मोन्दों दा जोंना बे बक' बिथांमोननि ग्रुपआ दा बिसोरो माखासे लिस्ट होदोंमोन कि बे मास मोनसे मोननैनि गेजेराव सानद जानोसै होननानैहाय दा जानो हागौ बिसोरनिया भेरिफिकेसननि थाखाय बिसोरखौ लिंहर आंहा आपत्ति गैया सानद जाथों आंहा आपत्ति गैया नाथाय जोंनि जानाखि बिसोरजों थाङा हसिया थालांदों केरेसफोर बिसोरखौ थारमाने लेंहरनांगौ दरखारबो गैया दा खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांमोना पुलिसफोरजों आरो गभमेन्टजों एसे टाचाव थानानैहाय जोंनि जानाखि दा न'आव थाहैनाय सेंग्राफोर बिसोरखौ एसे थारमाने मोजां मेगनजों नाया गाज्रि मेगनजों नायदों होननानै जोंनि जानाखि केडेट्सफोर दङ बिसोर बुंफैदों आरो खोनादोंबो नुदोंबो प्रुफबो दङाखै माखासे जिनिसा दा बेखायनो आङो खावलायो बे BTC गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिसखौ कि जोंनि थांखिया गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन लानाय नङा जोंना थांखि दङ आफाद हिसाबै बे थांखि सहैयागौ माने जोङो भेरिफिकेसनबो खालामनाङा जोङो गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन होनायखौबो जोंनो नाङा सिगां जों सावरायग्रोगोन बिनि उनाव जुदि जोंनि थांखियाव सौहैयोबा जोङो मा लानांगौ मा लानाङा जों मा मोननांगौ मा मोननाङा बिथांमोना होथों खिन्थु दा नंथ'वा बे मुहुर्त समाव नंथ'वा जेब्लानासिम जोंनि आर्मि चिफ एम बाथाखौहाय जेरै लांदों बिसोरो केम्पआव दोनफैफिनागौ मानि जों बेहाय जोंखौ भेरिफिकेसन खालामनांगौ दरखारबो गैया आरो जोङो हराबो दा आफादनिफ्राय जाय बिथांमोनहा थाखा फैसानि लबियाव थांदों बा ओंखारलांखाबाय बिसोर बिथांमोना दा बावैसोनो सारेन्डार जासिगोन होननानै खोनादों दा बिसोरनि सापर्टआवनो पुलिसफ्रा दा जानाखि जोंनि दा थालांबावनाय जों सारेन्डार जाया होननानै थानाय मानसिफोरखौ थारमाने बिसोरो एसे माबा खालामदों आरोखि माने प्रेसार होगासिनो दं आरोखि फै माबा मोनसे खालामना होगोन होननानै दा बिथांमोननिया जानाखि बक'नि ग्रुप नाय बिथांमोना दि बिन्दासनो ओरैजाय बक'नि न'आव सेंग्राफोर दोनो बिसोरखौ पुलिसफ्रा जेबो खालामहैया गभर्नमेन्टआबो जेबो बुङा ओरै चिरां क'क्राझाराव ओरै माबा दङ मा होनोमोनलायो मेन लिडारफ्रा दान्दा दं राखाव दं दुलाराय दङ उदालगुरियाव लिडारा दङ बक' दा बक'जों सेंग्राफोर थायो बिसोरजों फैसा खांनानै जायो बेखौ गभर्नमेन्टआ जेबो होना पुलिसफ्राबो जेबो होना बिदिनो केम्प गैया बिसोरना दा ओरै क'क्राझारावहाय चिरां क'क्राझाराव दान्दा दङ राखाव दङ दुलाराय दङ आरो बिसोरो दा ओरै उदालगुरियाव केम्प दङ बिसोरना बक'नि न'आव जेनेबा दे सानै साथाम सेंग्राखौ दोननो हायो आपत्ति गैया दा क'क्राझार आरो चिराङाव जोंनि सेंग्राया जुदि न'आव थायोबा सोरबा बिबथिनि न'आव थायोबा अब्ला दाय जायो पुलिसफ्रा नाथाय आं मिथिनाय मथेब्ला बा जोंनि इनफरमेसन मथेबा जोंनि रिपर्ट लानाय मथेबा चिराङावहाय आमटेका बाजार मोनैनि सिगां केम्प दङ सेलेखा बा गोबोरखि बाजाराव केम्प दङ बिसिना आरो दादगारियाव मोनथाम केम्प दङ फिसा फिसा बेहाय सेंग्राफोर थायो बेबो सेंग्राफ्रा NLFB नङा
सासे सानै एनएलपि दङ बिदिनो माखासे मा होनबाय सोरबा बिजनेस मावनानै जायोमोन सोरबा दाउ अमा सिथारनानै जायोमोन दा बेफोरनो थारमाने थांनानैहाय ज' थायो आरोखि ओमफ्राय बेयावनो सिटुवेसना मा जायो इनभाइरनमेन्टआ एसे गुबुंले जायो दा क'क्राझाराव दङ जारागुरियाव दालां खाथियावहाय केम्प दङ मोनसे आरो टिपकायाव दङ केम्प मोनसे होनबा बे पुलिस प्रसासन जानाखि क'क्राझार आरो चिरांनि बिसोरनियावबा बिसोरो जेबो खालामनो हाया कि बिसोरखौबा थानो होयो नामा आंना सोंनाया बेसो नांगौबा आं खावलायो पुलिस प्रशासन बा गभर्नमेन्टखौहाय बिसोरखौ जानाखि बिसोरजों थाखा फैसा ल'बो थांखाबाय नालाय बिसोर सान्दा जानो होननासो थांखादों दा आङो माखासे केडेट्सफोरखौ सोंहरफिनदोंमोन कि नोंसिना थांखिया मा नोंसोरदि थांबाय दे एनएलएफनि थांखियाथ' बे नङामोन दा थांखिया मा होननानै सोङोबा जोंना माबासो एक्सन ग्रुपनो सोरबा बिजनेस मावनो हाया गावसोरनो फैसा होलाङाबा डाइरेक्ट लाखिबाय 70,000 80,000 जुरिमाना फोनांबाय फैसाखौ लाबाय बहा हरो मिथिया बे जिनिसखौ जागासिनो दङ कुसुगावनि जायला होननाय सासे सेंग्रा दङ जायला होननाय कुसुगावनि बे गथ'आ दा मा खालामो ना थांखि दङ ना मा दङ जाय सोरबाफोर बिजनेस खालामनायावहाय माबा मोनसे गावसोर बिनो मोनाबानो माबा खालामो मा होनलायो अभारटेक खालामनानैहाय बा दुमखि होनानै फैसा दाबियो प्रुफआनो दङ नांगौबा नांगौ समावबा आं लाना फैगोन बे गथ'आ दा सिखाव मानसिखामोन बे गथ'आ अब्लाबो आफादाव फैनानै मोजां जागोन खोमा सानना लाबोदोंमोन दा एखे खामानिखौ मावफिनदों दा पुलिसफोरा मानो हमाखै बेखौ जोंनि मानसिफोर जानाखि न'आव थाहैनाय बेखौल'सो डिस्टार्ब खालामगासिनो दङ दा जुदि जानाखि बिसिनि केम्प दङ आमथेखायानो जा गोबोरखियानो जा दादगारियानो जा चिराङाव आरो क'क्राझाराव जारागुरियानो जा टिपकायानो जा थांनानै नायहै पुलिसफोरखौ आं थुनहरो थांनानै नायथां बिथांमोना गसाइगाव आउटपस्ट दङ साबकाटा दङ साबकाटानि आउटपस्टनि मानसिफ्राबो थानानि मानसिफ्राबो नायनो हागोन ओरैजाय रुनिकाटानि दङ चिराङाव बे मा होनोमोनलायो आमथेखानि दङ ओरैजाय आउटपस्ट दङ बा पुलिस स्टेसनाव दङ थांनानै नायहै मा खालाममारदों कयजन मानसि दङ केम्पआव बिदियाव थानो मोना ना बिसिना मोनसे केम्प थानांगौ जुदि थांखि दंमोनबा दा जोंखौ बुङो नोंसिनाथ' केम्प दंखायो जोंना केम्प गैया होननानै औ जोंना केम्प दङ केम्प मोननै दङ डिजाइननि केम्प मोननै दङ क'क्राझार मोनसे नै दा प्रेसमिट होनाय आरो मोनसे दंबावो उदालगुरियाव दा आङो खिन्थु मोनसे जिनिसा बेनो क्लियारखा जोंनिया 2014नि केसाव सोदोंथ' बिथांखौ 2014नि सिगांनो बिनि आखा गैखाया 2008 आखा जदों दा 14आवहाय घटना जादों दा 14आव घटना जानाय लोगो लोगो बे इनभल्भमेन्टआ गैया आखाइ मोनसेजों बोरै बम गारनो बोरै ग्रेनेडखौ गारनो बियो बेबो आखिसो बोरै सिलाइ गावनो बियो बोरै एकेखौ गावनो बियो बोरै एम16 गावनो बियो आखाइ मोनसेजोंथ' गावनो हायाना बेबो आखिजोंसो दा बेबायदि खेथ्रआव थारमाने माखासे एभिडेन्सनि थ्रुयै बे थाब बेल मोनगोन आरोखि जों नाजागासिनो दङ ओमफ्राय आफादखौ दानानै आलाय सिलाय खालामनो मालाबा हाया नांगौबा सासे सानैया थालांथों अब्लाबो आफादखौ जों लाखिगोन खिन्थु जों आफादखौ बेबायदिनो लामा ससेनिफ्राय बिना थांखियाव सौहैया हसेया जों फोजोबनो साना आं खावलायो पुलिस बिबानफोरखौबो आरो गभर्नमेन्ट अफ बिटिसिखौबो जानाखि दा रुलिंसआव दङ जोंखौहाय सासे आर्मि चिफखौ जुदि जेलाव हरबाय हानाय लोगो लोगो एनएलपि आफादा जोबगोन बे साननाया बिराद गोरोन्थि जोङो रोंखा राखा बुजिखासो हाथियार दैदों आफादखौ बेबायदि फैसा थाइसे थाइनै मोनबानो माबानो नांगौबा जेराव लांखो दोनहैथों जोंखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु जों थांखियाव सिथाबनानै थागोन आरो जाय केडेट्सफ्रा बा जाय मानसिफ्रा दा सारेन्डार जानो नागिरदों थां आंहा बेयाव आपत्ति गैया जुदि थांखियाव सहैनो सिगांनो मेंबायबा आरो जुदि हारिनि थाखाय जुदि मावनानै जुदि मेंबायबा आराम जिरायथों थाथों खिन्थु जोंखौ दानसयथों जों नासयजानायखौ बायो जुदि मेंबायबा आराम जिरायथों सारेन्डार जाहैथों गभर्नमेन्टनिफ्राय जा मोननांगौ लाथों आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैयाबो आं मेगनबो साया खिन्थु जोंखौ दानसयथों पुलिसजों लोगो लानानै बा गभर्नमेन्टजों लोगो लानानै जोंखौ हेरेसमेन्ट दाहोथों आं बेखौ खावलायो आरो दा दावहारु जोहोलावफोर दङ एनएलएफबिनि बिथांमोना जायफ्रा न'आव थानानै दंहैयो नोंसोरखौ आङो खावलायो जुदि पुलिस बिफाननिफ्राय आउटपस्टनिफ्राय जुदि फन खालामोबा डाइरेक्ट बुं औ आं एनएलएफबि नंगौ नालाय नोंखौ खोन्थानानै ला खिन्थु भेरिफिकेसन जुदि लिंहरबा बुं मानि थाखाय सों अधिकार लानानै सों हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंबा सों कि मानि थाखाय लिंहरदों मानि भेरिफिकेसन जोंथ' गभर्नमेन्टनि रिहेबिलिटेसन नांगौ होननानै जों दावहा नाङाखैना जोंना स्पेसिफिक इसुस दङ बर' हारिनि थाखाय इसुस दङ जों बेखौसो नाजागासिनो दं दा लाबोफिननो दा आङो खावलायो रायजो राजा बिथांमोनखौबो
कि जानाखि जोंनि दा थासारि जोंजों एसे सापर्ट खालामफा दा जोङो माखासे जिनिसफोरखौ मावनो हायाखै जानो हागौ नाथाय सानसे समाव जोंनाबो मोजां टाइम फैगोन जोंबो मावगोन बे समाव आं खावलायो रायजो राजाफोरखौबो आइ आफा आदै मादै गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौबो जोंखौ दानासय जोंनि लामाजों जोंखौ थाबायनो हो नोंसोरबो नोंसिनि लामाजों थाबाय जोंबो जोंनि लामाजों थाबायगोन थांखियाथ' मोनसेयानो ना बड'लेण्डआनो ना दा बे जिनिसखौहाय नोंसोर हाया हाया जों नाजालायबाय जों नाजानायखौ हाया हाया नोंसोरबो नाजाफिनगोन जों खौसेथिजों जुदि ज' थाङोबा जों मोनहैगोनथ' बड'लेण्डखौ मानो मोना जानो मोनहैगोन दा बेबायदि थांखिखौ लानायावहाय नोंस्रा जुदि जोंखौहाय जुदि गोसोनाय गैयाबा बा सानदोंबा बे जोङो सोरबा पलिटिकेल पार्टिजों प्रेसार जानानैहाय बिदि बुंदों बे नङा जों सोरबा इउ पि पि एलखौबो सिनाया जों सोरबा बि पि एलखौबो सिनाया जोंहा पलिटिक्स होनायजों जोंहा सोमोन्दोआनो गैया जोंखौ डिस्टार्बबो दाहो बुंनानै हो गभर्नमेन्टनिफ्राय कि पुलिस प्रशासनफ्राबो जोंखौ बिदि दा खालामदों मानो होनबा दा जोंनि आर्मि चिफआ जेलावसो दङ एन आइ ए नि फानजारियाव दंहैयो सोर सासेया मा सानगोन बे समाव आंबो बुंस्लाबनो हानाय नङा गोजोन्थों